फरायसा फरायसुलिफोर दिनै क्लास 9 नि इंराजिनि मोनसे खन्थाइ द रोड नट टेकन खन्थाइखौ सावरायलायनो दिनै आखायाव लादों। बे खन्थाइया गाहायै खन्थाइगिरि रबार्ट फ्रस्टआ सासे मिथिंगायारि खन्थाइगिरि आरो बे खन्थाइयाव बियो जोंनि जिउआव माखासे ओरैबायदि सम फैयो जाय समाव जों सायख'ना लानो गोनां जायो आरो बे सायख'नायानो जोंनि जिउनि लामाखौ दानस्रांनायाव मोजां जोंनि जाफुंसारनायाव जोंनि लाइफ साक्सेस जानायाव माबायदि मदद खालामो। आरो खन्थाइगिरि रबार्ट फ्रस्टआ गावनि बेलायाव बे खन्थाइयाव मिथिंगायारि नोजोरजों अरनबारियाव दोंनै लामा मोनदोंमोन बियो। बे दोंनै लामायाव माबायदि बियो मोनसेखौ नागारनानै दोंसेखौ सायख'ना लानो हादोंमोन बेनि सोमोन्दै बेवहाय फोरमायनाय जादों। दायो जोङो खन्थाइयाव थांनोसै, गोसो होलां खेबसेनो बुजि मोनलांनाय बायदि। Two roads diverged in a yellow wood, and sorry I could not travel both, and be one traveler. Long I stood and looked down one as far as I could to where it bent in the undergrowth. बेयाव बुंदों मोननै लामाखौ माबा मोनदों बे उडनि गेजेराव। उड माने अरनबारि, मिथिबायना? उडनि गेजेराव अरनबारियाव मोनदोंमोन येलो उड। येलो उड गाहायै बियो आमेरिकानि खोथा बुंदों बेयावहाय। आमेरिकायाव अटम सिजनाव दुफां बोथोराव मा जायो, बिफांनि बिलाइया गोमो जायो आरो बेबायदि मोनसे बिफांनि बिलाइया अटम सिजनाव दुफां बोथोराव बेबायदि मोनसे अरनबारियाव बियो गेजेराव मोननै लामा मोनदोंमोन आरो बे मोननै लामाजों खेबसेयैनो खन्थाइगिरिया दावबायनो हाया होनना बुंदों। सरि कुड नट ट्रेभेल बोथ। आरो सासे ट्रेभेलार हिसाबै, ट्रेभेलार माने नायगिदिंग्रा, मिथिबायना? सासे हान्थिग्रा हिसाबै बियो गोबाव सम गसंनानै नायबायनो, मिथिबायना? दोंनै लामाखौबो नायबाय बियो, जेसे हायो बेसेबां नायबायनो, जेरावसिम आन्डारग्रथ बिफांफोरा आन्डारग्रथ बेवहाय बुजायदों गोसा अरनबारि, अरनबारिया जेबोसिम मा जायाखैनो, बेन जायाखैनो, खेंख्रा जायासिम जेसे हायो बिनि मेगना बेसांसिम नायदोंमोन आरोखि बियो मोननै लामाखौबो। बुजि मोनदों? Then took the other just as fair, and having perhaps the better claim, because it was grassy and wanted wear. Though as for that the passing day had worn them really about the same. बेहाय मा होनदों? अब्ला बियो मोननैखौबो रुजुज्लायबाय, मोनसेखौ एसे मोजां नायबाय बायदि नांबायनो। मोनसेया मा होनो, perhaps having the better claim, बेखौ एसे मोजां बायदि नांबाय आरोखि, जेनेबा because मानोना बियो grassy and wanted wear, मानोना बेवहाय मा होनो, एसे ग्रासि अलप मा होनगोन बेखौ गांसोबारि आरोखि, गांसोबारि आरो वान्टेड वेयर रावबो बेजों थाबायाखै आरोखि, बेखौ होनदों आरोखि, मिथिबायना? वान्टेड वेयर बेजों अरन जेरैबायदि मानसिफोरा थाबायाब्ला एसे अरनबारि जाना थायो, गांसोबारि जाना थायो, थिग बेबायदिनो मोनसेया जाबायनो बेबायदि दोंसे लामाया ओरैबायदिनो आरोखि। Though as for that the passing there had worn them really about the same. जुदिबा बेबायदि बिजों थांब्लाबो बियो मा होनो, मोननैखौबो एखे बायदि नांबायनो आरोखि, मिथिबाय? मोनसे जायगायावनो सहैगोन आरोखि, बेखौनो बुंबाय आरोखि। And both that morning equally lay in leaves no step had trodden black. Oh, I kept the first for another day, yet knowing how way leads on to way, I doubt if I should ever come back. मा होनो बेहाय मा बुंदों? मोननैबो लामायानो फुङाव गोलावनो गोलैनानै थायो, मिथिबाय? आरो मा होनो,
in leaves no step had trodden black आरो बे trodden black माने एरैबायदि जाहाथे बे अरनाव माने फुङाव रावनिबो आगान गोलैयाखै बेहाय थारमाने बिलाइ सिरिना थायो माबाना थायो लामायाव जेब्लानोखि सोरबा थाबायलाङो अब्ला मा होनगोन बिलाइफोरा साइड जागोन नङाब्ला गाजानानै गाज्रि जागोन नङाथे थिग बेबायदिनो मोननैबो रावबो जायाखैनो रावनिबो मानसिनि आथिं गोलैयाखै आरो बियो सानबाय गिबि मोनसे गां उनाव थाबायसिगोन or I gave the first for another day yet knowing how leads जुदियोबा माने बे लामाया मोनसेयावनो हेरिगोन सहैगोन बेखौ मिथिनानै बियो गिबि मोनसेखौ गुबुन सानसे हान्थिगोन बेबायदि सानबाय आरोखि नाथाय माब्लाबा जे फैनो हागोन बे गिदिंनानै आरो बेजों फैफिननो हागोन बियो बेखौ मा होनो डाउट दं डाउट माने मा होनो मा होनगोन बेखौ डाउटखौ बियो साननाय दं आरोखि हागोन जे बियो साननाय दं आरोखि मिथिबायना I shall be telling this with a sigh somewhere edges in edges hands two roads diverge in a wood and I took one less traveled by and that has made all the difference Pinino I shall be telling this with a sigh माने बेयाव मा होनो गोलाव हां बोनाय sigh माने रिलिफ मोननाय बा दुखु मोननायखौ मा होनगोन sigh बुंगोन मिथिबाय जेब्लानोखि आं जिथानोखि मा होनगोन बोसोर somewhere ages in ages गोबाव बोसोर उनाव मिथिबायना ages माने गोबां बोसोरनि उनाव दिनैनिफ्राय गोबां बोसोर उनाव एरैबायदि सानगौमोन मोननै लामा आंनि सिगाङाव गोलैनानै दंमोन आरो आं माखौ सानदोंमोन माने बयनिख्रुइबो खम थाबायनायखौ मिथिबायना बेयावनो बुंदोंमोन ना मा होनो जायजों trodden black गैया आरोखि माने trodden black रावजोंबो थाबाय जायो ग्रासि गोनां मिथिबायना हाग्रा गोनां बेबायदि जों हान्थिदोंमोन आङो आरो बे हान्थिनायानो जे मानसिफोरा बांसिन थाबायनायनिख्रुइ खम थाबायनायसिन दा आं थांदोंमोनखायनो आरो बे आंखौ मा खालामदों गुबुननिख्रुइ गुबुन बानायना लाखिदों माने and that has made all the difference आरो बेनो आंखौ बयनिख्रुइबो माने गुबुनसिन बानायना लाखिदों आरोखि मिथिबायना थारमाने बेयाव बुंदों खन्थाइगिरिया सासे मिथिंगायारि खन्थाइगिरि ना माने थिग बेबायदिनो बे मिथिंगानि बुजायजों जे बिनि जा लामा बिनि जिउनि जा लामा बे जिउनि लामाया गुबुननिजों आलादा बेखौनो बुजायदों आरोखि बेयाव दा जोंनि जिउनि लामा सायख'नायाव मिथिबायना जोंनि मेलाबा अपसन फैयो मिथिबायना बे अपसनखौ जों सायख'ना लानांगोन बे खन्थाइजों बेखौनो बुजायदों नोंसोरनाव खेबसे आं रिडिंखौ खिन्थादोनि नोंसोर मोजांनो गोसो होलां प्रनाउन्सिएसनफोरखौ The road not taken two roads diverged in a yellow wood and sorry I could not travel both and be one traveler long I stood and looked down one as far as I could to where it bent in the undergrowth then took the other just as fair and having perhaps the better claim because it was grassy and wanted wear though as for that the passing day had earned them really about the same and both that morning equally lay in leaves no step had trodden black oh I gave the first for another day yet knowing how well it's on to way I doubt if I should ever come back I shall be telling this with a sigh somewhere ages in ages hence two roads diverge in a wood and I took one less traveled by and that has made all the difference Robert Frost so thank you जाना बुजि मोनदों जानांगौ गोजोन्थों